बियो आंनाव खनसेबो सोङासै आंनि थासारिखौ, आंदि माबायदि थांनानै दङ। बियो सानसेबो मोनथिनो लुबैयासै आंनि थासारिखौ, आंदि थैनायजों समान जानानै दङ। नाथाय बियो सानदों बियो मोजाङैनो दं होनना। सेराव थानानैबो बियो सानसेबो सोङासै माबोरै दं होनना। खबरखौथ' सोंजायोमोन। आरो आंनि लोगोफोर, आंथ' बे संसारखौ नागारना थाङांसै। थारैनो बियो आंनि थासारिखौ माब्लाबा समाव सोङोना, अब्ला बुंबानो जाबाय गैला आंनि लोगोआ बे संसारखौ नागारनानै थांबाय होननानै।